बेरे फुंजानि ना सारनो लाना फैलायबाय नै लोगोफोर बेरे फुंजानि मोना मोना ना सारनो फैलायबायहाय लोगोफोर ना सारनो ना सारफैलायबाय गिदिरमोन मेरला दंथारो नाया हनै बिथिं फैथो नै ना खावैया सिरि थाखुमानानै दं आयौ आयदै खबाइ हरलाय फंबायहाय नै नाथुर आयोहाय नाथुरि मासे बुद्धि गोरोंब्रा नाथुरियालाय दा मोनगोन आरो बे खावैया दावखादों आं दहाय नायफैबा नै दैया गिदिर दंबावो आदैया सारगासिनो मोनहांबाय नै लोगोफोर खावै गोरि मोनसिगोनलाय आंहा नाखौ नै जेखायाव माइख्र' मासे फैदो आयौ आयौ थैथारगोन गलांगोन इयाव मारखा मासे मोनलायबाय जोंहा दे खबायाव न' लिरनो हा जावनाय लोगोफोर बियो बोसोरै बाहायनो मोनो जोंहा दैयानो नै जि फैयो निजिरा जिर' फैबाय बैखौ नारथेहरलाय बैजों जेखाइ ना फिथिख्रियानो गोथाव आं ना फिथिख्रिखौनो गोथाव मोनो जोंहा दाउदु गासिबो जमा जाफैजोब्बाय बाहायनो फैद' ना खननो फै जानायल' नोंसोरो फैबाय नोंथांमोननो देखायनो मोनाबा आंबो गोसोआ गोजोना ओमफ्राय देखायनोसैलाय नोंथांमोनाबो नायनो लुगैयोना नाथाय नै हाखर खरसेल' सारनायाव बेसेबां मोनामा नांगौ दसेल' आधा घन्टा आयौ आयौ देखायनो नागिरनाया आयौ फाग्लाया आयौ हमनो रोङा फैनायानो दिनाव हमनाया आयदै ना सल मासेल' ओमफ्राय गोरि नै गैया हाखर खरसे देग्लाय नायाबो गैयाहाय माथो होनबावनो ओमफ्राय नै खावै मासे मोनदों नै दहाय देखायखादां नोंसोरनो गैया बेल' आलुजों जायो ना मायो आलु जहलजों जानोसै आराम स्राय स्राय आयदै नै आराम जाबावबायसो नै मैथाया बेखौनो ना गोरलैजों बाथोन जानोसै ना गोरलैजों सानैजों मेरला थोयो लोगोफोर मादैया एं जब्ब' ना गोरलै मैथायाव सोर मुगैयो सोर जायो कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर बिराद गोथाव मोनो आं गोदोनि ससेखा नालाय बिदिखौसो जानो मोजां मोनो एं जब्ब' एरग्लिनोसै मैथाजों नाजों हालदै एसे होनोसै दा एं जब्ब' सोमब्र' आंना मैथायाबो मोनबाय नै माने आं एसे बिदि एसे स्राय संनो लुगैदों बांद्राय एवथाबनायखौ बाबाय दाख्लिनिफ्रायनो जाबाय थाबाय मोननायसोहाय लोगोफोर दै बुरजा होनानै आराम रुबाय थाबाय आङो फाइनालि आंना आलु ओंख्रिया मोनबाय आलुजों नाजों लोगोफोर आं बिदिनो एसे लाव जानो लुगैदों आलु जहलखौ
लकेल आलुसो बायनानै दोननाय लोगोफोर मादैया जानोसैलाय आहा ओंख्रिया आलुजों नाजों आलु ना तेजपार मोदोमलायनाय ओरैबादि गोथाव जाखादोंना पाँचफुरन सेरनाय तेजपार मोदोमनाय आयु जि गुदुं ओमफ्राय बानलु थाइनै लाबाय ओमफ्राय मैथा ना जब्ब' होनाय लोगोफोर बानलु सानलु होजोबदों आं बानलु हाखावना होदों सामब्राम होदों एखमबा बिदि जानो मोजां मोनो मैथाजों जाग्रोनोसै एसे मोदोमदों गोजा ओंखाम खोदादोंमोन आं नानि बाना दिनै नानिनो जानाय नानिनो संनाय नानिल' बहुद गोथाव जादों बेसेबांबा गोबावनि उनाव आयौ गुदुंथार बानलु गोसा मेहनत खालामनानै जानायनि मजायानो बेलेग लोगोफोर फ्रेस फ्रेस लायबाय फ्रेस फ्रेस जाबाय मैथा ना salah lah mana nak bahasa मेंलायलाय बे ओंखामाबो गुदुंथार ओंख्रियाबो गुदुंथार आलु जहलजों बे नास्राय एरिफोरखौ संबा बिराद गोथाव मोनजायो आं आरे मा मानखो गोलोमदै
लोगोफोर बेखौ मैथाजों हारसिं जानोसै आं नोंसोरजों जाबाय थाला ओमफ्राय भिडिअआ गोलाव जायो जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर